खुलुमबाय आंनि आंगो लोगो नोंथांमोनखौ गिबि सेन्टारावनो आंनि बे विल्सन बड' मटिभेशनेल स्ट'री चेनेलाव आं विल्सन हाज'वारिया नोंथांमोनखौ बरायबाय। लोगोफोर आं दिनै नोंथांमोननि गेजेराव गोबाव दिननि उनाव मोनसे भिडिअखौ लानानै फैबावबाय। थारैनो लोगोफोर दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव जि मोनसे भिडिअखौ लाबोदों बेयो जोबोद आसरित मोनथावना आरो बुंनो थाङोब्ला दिनैसिम बेफोरबायदि जाथाया जों खोनाफेराखै। लोगोफोर थारैनो बे जाथायानो जाबाय सासे 25 बोसोरनि हिन्जाव मानसिया 9 गथ'फोर जोनोम होदों। नंगौ लोगोफोर, नोंथांमोना थारखौनो खोनादों। नोंथांमोना खोनादों जानांगौ सासे गथ' जोनोम जानाय, 2 गथ' जोनोम जानाय, 3 गथ' जानाय। नाथाय मालाबाबो नोंथांमोना खोनाफेराखै जानांगौ खनसेयावनो 9 गथ'फोर जोनोम जानाय। नाथाय लोगोफोर दिनै बे जाथाया जादों। बे जाथाया जादों सोनाब आफ्रिकानि मालिनि होननाय मोनसे हादोराव। आरो बै हादोराव थांनाय 25 मे 2021 मायथाइयाव बे हिन्जावसाखौ दायो मरक्क'आव मोजां देहा फाहामसालिनि थाखाय बेखौ मरक्क'नि मोनसे मेडिकेलाव लाबोनाय जादों। मिथिनाय बादिब्ला BBC निउस बायदियै जेब्ला बेखौ आल्ट्रासाउन्ड खालामनाय जादोंमोन अब्ला डक्टरफ्रा बिथांखौ बुंदोंमोन जे बिथांनि मोदोमाव 7 गथ'फोर दङ होननानै। नाथाय मैयानि जि जालांनाय जाथाय बिनि मथेब्ला बिथांनियाव 7 नङा, टटेल 9 गथ'फोरखौ बिथाङा जोनोम होदों। आरो बे गथ'फ्रा दासिम गासिबो मोजाङै दं आरो बिमायाबो मोजाङै दं होननानै जोङो मिथिनो मोन्दों। लोगोफोर थारैनो बे खोथाया जोबोद आसरित मोनथावनाबो, नंगौना नङा लोगोफोर? जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला कमेन्ट खालामनो हागोन। लोगोसे नोंथांमोना बे भिडिअखौ हानायमानि शेयार खालामगोन। मानोथो बेफोरबायदि निउस दिनै आंबो बे बाथ्राखौ खोनानानै आसरित मोन्दों। मानोना आं दिनैसिमबो खोनाफेराखैमोन। आङो 3सिमलागै गथ'फोर जोनोम होनायखौ मोन्दों। नाथाय बेबायदि खनसेयावनो 9 गथ'फोर जोनोम होनाया आंनि थाखाय बे गिबि खेबनि थाखाय फार्स्ट टाइम। स' लोगोफोर, जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामगोन। आं बेसेखौनो बुंनानै दोनथ'बाय। गोजोन्थों।